जोंजाल साबनि कपाल करिबा अ हासाकाओ सिरि सिटिनि बागै जों जे सिनि फाइजोंमानि दिपासा दफा हिनै थांनाय 1950 सननि सिमि भारत हा कदरबाय जों दिनै गोरोंगै दिपासा हिनै जे सिनि दंजानाय जतनि कपालनो जोंजाल दङो अब 100% या अब 200% जों जतन साइबान तियाबा जोंजालि बिसिंति फानो चिनि बर'रो ताको गोथां दङै मानो आत्मनिर्भर खालाय दङै मानो अब जों प्रमाण इ 70 बोसोराव खालाय फुनुका अबनै बागै जों बेलाय थनो कुचुक जतनसे कुचुक जागाव सगिजा चिनि जातिरो जों साक साकनो वानसुगिया फानो फादर हानि बर'रो जोंनो बेलाय थनो बर'मिउ चिनि इतिहास न साइमानो काजे चिनि इतिहास लाइबुमा माहिनो बेलाय थनो कुचुक 184 जना राजानि बसंजों एवं ए जे 70 बोसोराव गणतन्त्रनि हाव दङै बाहिनो जों थैयाखौ जों साक साक गोथां दङै फुनुका सरकारनि कुनु हेल्प सारानो औ बाहिनो चिनि काइसा टेलेन्ट चिनि जातिरनि काइसा टेलेन्ट चिनि जातिरनि काइसा फान अबजों नुखा ताकर बुखरो sei je dingko 70 बोसोर जे जों थंजाक दङनि साबनि कारणे जों थंजाकाबा जों सालायो जोंनो गुबुननि दफा थङो गुबुननि दफानो जों सेजागै गक सावो आसले आकक की गुबैदे आं सोंना मुजुगो आकक 100% नि 10% सि गुबै ताइ 90% ताताल तांनि 10% गुबै अबनरो যদি কাহাম কে চেথই সাকাকে নর সাইমানাय কুমি দফানো চিনি দফানো সকলমা বাগै আপ্রাণ চেষ্টা খালাया বড় চিনি দফানো কেবেং जायगा কেবেং মু চিনি বিসিমস্ত নর সাইমান কনা যারা হিন্দু শাস্ত্র পড়নেরো কমাক বাইবেল নি কমাবা তঙ্গু নিনি শ্লোক তঙ্গু ini ko Hindu sastra ni mutabak ke foreign shotru division hinjabu kaisa no bisingon shotru sabuka o bai sisi ko shotru o mai kene chini tibrasa bisingon shotru ajai tha tiaba 10% chukli bai 10% fatani borni chukli bai sei 10% jono divide and rules policy chukli rekha sei divide and rules policy ni chukli bai 70 बोसोर जों थंजाका थांनाय 20-25 बोसोराव सीपीएम नि आमालो जों गाहाम किनो जों नुखा सीपीआईएम रो चिनि बरो जेबाबे डिवाइड लाइका काजे आ डिवाइड न थांजा खायना बागै चिनि गुबाग्रा जे चेष्टा नामानि आसल चिनि बरो से थांजानि मारियो जतन थांजानि थनुगै एडीसी निर्वाचन भोट गोबां थायो भोट दिबै चिनि गरम गोनां चिनि सारनो अ कन्स्टिट्युएन्सीआव भोट गोब्लाय खालाय अबन प्रमाण रेखा जे चिनि बरक डिवाइड खालायाखौ जों ताबु थांजा दङो अमरि बागै आं बेलायखनो नों थारि गरम या फारु नोंनो सिमिया अ कामियाम चिनि सिमिया सारा त्रिपुरा राज्योआव चिनि त्रिपुरासो तागु डिवाइड नि जे पलिसियो खालायाखौ जतन जों थांजा जतन चिनि वानसंग थांजा जों जतन थांजा चिनि हारमुन थांजा अब जों इ थांनाय निर्वाचन जों प्रमाण मांखा आजे आमनि बागै आमोन पावरिना मुजुगो अमन नाम थारि साना मुजुगो जे बुसकांनि सालो सामं खरकसा बायिंगिया खरकसा कोन दिन सामं खालायमिया आजे যত বড় যে ও আমতেনি যে লোক তনেলো যত নিচুবা সুবেনো যে কোনো সামং খাইজানাই সাইজন 200 কেজি পজানো রুজিবিয়া যদি খরক পাতা থাকে 200 কেজিয়া 1000 কেজি ফান পজা রুজিবানো আমন বাগে পাল কেজি সাল হিনজাগো
সেই যে पाल नि माध्यमेनो जों दिनै सालनुखा সেই सालना जों गोथां तकसा गिदिर खालायो दिनै गामि आमचायो तना नांनाय अमनि बागै नंथानि अ कयमुं नांनाय बसगानि सालो केबु उरसुलुइ दा तलि उंगलग दा तलि याते जेतु सेका आव ताइ आसा बाहायनि सेरेनो अवान समंते नार जक्तनो बसगानि सालो नंथानि अ कयमुं नारगै बसगानि सालो नार आगमनायनि आसा नारगै आनि अ किसिसा कक सामनि हरनो थाका जतन खुलुमबाय जतन हामबाय।